खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारी दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। लकसभा बिसायख'थिनि थाखाय बिजेपिआ आसामाव बिजाथि फोसावबाय, साबा एमपिआ टिकेट मोनफिनाखै। सनापुराव गान्दा गंजों लोगोसे साथाम सोरां सिखारि हमजादों। गसाइगाव रेल स्टेशनाव 10 लाखनिबो बांसिन बेसेननि फेग्रा मुवा जब्द, सानै एरेस्ट। हाथियारजों लोगोसे आल्फा उदांनि सासे केडारखौ हमनो हादों। लाइन बासजों सौख्लायजानानै सासे स्कुटि सालायग्रानि जिउ खहा। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। जानो गोनां लकसभा बिसायख'थिनि थाखाय बिजेपिआ बिजाथिनि फारिलाइ फोसावबाय। आसामनि मोन 11 लकसभा बियाबनि थाखाय बिजेपिआ बिजाथिनि फारिलाइ फोसावबाय। मख'नो गोनांदि आसामनि गासै मोन 14 लकसभा बियाबनि गेजेराव बिजेपिआ मोन 11 बियाबाव बादायगोन आरो गुबुन मोनथाम मासिखौ मित्र दल एजेपि आरो इउपिपिएलनो हगारनानै होदों। बेनिनो बरपेटा आरो धुबरी लकसभायाव एजेपिआ बिजाथि होगोन आरो क'क्राझाराव एसटि बियाबाव इउपिपिएल दोलोनि बिजाथि थागोन। आसामनि मोन 11 मासिनि थाखाय बिजेपिआ फोसावनाय बिजाथिफोरा फारियै करीमगंज बियाबाव कृपानाथ माल्ला, सिलचर बियाबाव परिमल जोग्लावैद्य, डिपु बियाबाव अमर सिंह टिसं, गुवाहाटी बियाबाव बिजुली कलिता मेधि, काजिरङा बियाबाव कामाख्या प्रसाद तासा, लखिमपुर बियाबाव प्रधान बरुवा, सनितपुर बियाबाव रन्जित दत्त, दरं उदालगुरि बियाबाव दिलीप शइकिया, डिब्रुगढ़ बियाबाव सर्बानन्द सनवाल, जरहाट बियाबाव तपन गगৈ आरो नगाव बियाबाव सुरेश बरा। बिजेपि मित्र दलनि गुबुन मोननै राजखान्थि हान्जा एजेपि आरो इउपिपिएलआबो थाबैनो गावबा गावनि बिजाथिखौ फोसावनो हागौ होननानै मिथिनो हादों। नोजोर होनो गोनांदि बिजेपिआ आसामनि गासैबो मासिनि थाखाय बिजाथि फोसावबाय, नाथाय आसामनि साबा एक्जिस्टिं बिजेपि एमपिआ 2024 मायथाइनि लकसभा बिसायख'थिनि थाखाय टिकेट मोनफिनासै। 2024 नि बिसायख'थियाव टिकेट मोनफिनि साबा बिजेपि एमएलएफोरा फारियै गुवाहाटीनि एमपि कुइन ओजा, सिलचरनि एमपि डक्टर राजदीप रय, डिपुनि एमपि हरेन सिंह बे, डिब्रुगढ़नि एमपि आरो मिरुनि रायजोआरि मन्त्रि रामेश्वर तेली आरो सनितपुरनि एमपि पल्लव लोचन दास। सनापुराव गान्दा गंजों लोगोसे साथाम सोरां सिखारि हमनो हादों। सनिबारखालि हराव स्पेशल टास्क फोर्स सुंथे एसटिएफआ हमदों साथाम सोरां सिखारिखौ। गंसे लजनि खथायाव हाबसोनानै थाखुमानानै दङमोन सोरां सिखारिफ्रा। बेनि बागै सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला स्रोद सुलुङाव खौरां मोननायखौ बिथा खालामनानै एसटिएफनि टीमा थांनाय हराव कामरुप मेट्र' जिल्लानि सनापुरनि गंसे लज एबा हटेलाव हरखाब सिग्रोमदोंमोन। बे सिग्रोमनायाव एसटिएफ टीमा लजनि 103 नं खथानिफ्राय साथाम सोरां सिखारिखौ हमनो हादों। बबेखानि बे सिग्रोमनायाव एसटिएफनि टीमा खथा सिङाव दोनखुमानाय थसे गान्दा गंखौबो बोखांनो हायो। बेनि अनगायैबो सोरां सिखारिफोरा बाहायनाय AS01 EL 3364 आरो AS01 EZ 8077 नम्बरनि गंनै स्कुटि, गंथाम मबाइल फन आरो माखासे नगद रांखौबो एसटिएफआ जब्द खालामदों होननानै मिथिनो हादों। ओरैहाय एसटिएफआ हमनो हानाय साथाम सोरां सिखारिखौ 36 बोसोर बैसोनि इक्राम हुसैन, 62 बोसोर बैसोनि राजाब आली आरो 40 बोसोर बैसोनि आमिरुल इस्लाम होननानै सिनायथिनो हादों। रिपर्ट बायदिब्ला बे जाथायनि सायाव पुलिसनि नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। गसाइगाव रेल स्टेशनाव 10 लाखनिबो बांसिन बेसेननि फेग्रा मुवा बेसाद जब्द खालामदों। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय गसाइगाव हाट रेल स्टेशनाव बोखांनो हादों लाख रांनि फेग्रा मुवा। थांनाय हराव आसाम पुलिस आरो रेलवे पुलिसनि जथाय सिग्रोमनायाव गोबां बिबांनि फेग्रा मुवा जब्द खालामनो हानायजों लोगोसेनो सानै सोरां फालांगिरिखौबो हमनो हादों होननानै मिथिनो हादों। बबेखानि गोबांथार बिबांनि फेग्रा मुवाजों लोगोसे हमजानाय सानै सोरां फालांगिरिखौ गसाइगाव महकुमानिनो सिङाव थानाय साबकाटानि थागिरि सुरत जामाल आरो मालागुरि गामिनि थागिरि फारुक आब्दुल्ला होननानै मिथिनो मोननाय जादों।
रिपोर्ट बायदिब्ला मोनसे स्रोत सुलुङाव खौरां मोननायनि उनावनो गसाइगाव थानानि असि निदुल गगैनि दैदेननाय पुलिसनि मोनसे हानजा आरो गसाइगाव रेलवे पुलिसनि हानजाया गोख्रों सिग्रोमनायाव 18 केजि फेग्रा मुवा जब्द खालामनो हायो। हमजानाय सुरां फालांगिरिया फोरमायथिनाय बायदिब्ला गासै फेग्रा मुवाखौ गसाइगावनिफ्राय ब्रह्मपुत्र मेल रेलगारिजों दिल्लीसिम लांनो नागिरदोंमोन, नाथाय गसाइगावनिफ्राय बाहेरायाव लांनायनि सिगांनो रैखाथि बिफाना हमनो हायो। बबेखानि जब्द खालामनो हानाय फेग्रा मुवाफोरनि बेसेना खमैबो 10 लाख रां जागोन होननानैबो आन्दाज खालामनाय जादों। सनारि ओनसोलनि आसाम नागालेण्ड सीमायाव सनिबारखालि आलफा उदांनि सासे केडारखौ हाथियारजों लोगोसे हमनो हादों। हमजानाय आलफा उदांनि केडारखौ परेश बरुवानि एबा जाय हानजाया दासिमबो गोजोन थासारियाव फैनो हायाखै बे हानजानि अजित चांमाई उर्फे निटिल असम होननानै सिनायथिनो हादों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला सराइदेव पुलिस हानजाया आलफा उदांनि केडारफोर थानाय खौरांखौ मोननायनि उनावनो हमनो थाखाय थिरांथा लानाय जादोंमोन। बे अपारेशन खालामनायाव अजितखौ हमनो हायो, लोगोसे बिनिफ्राय हाथियारबो मोननो हानाय जायो। पुलिसा फोरमायथिनाय बायदिब्ला गंसे MQ-81 राइफल्स, गंनै मेगजिन आरो गासै 60 राउन्डनि गोथां गुलिखौबो जब्द खालामनो हादों होननानै मिथिहोदों। गुवाहाटी जालुकबारियाव सनिबार मोनानि समाव गंसे सिटी बासजों सौग्रावनायनि जाहोनाव सासे स्कुटि सालायगिरिया जिउ गोमादों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला बास खारनायनि गोख्रैथिया बांद्राय जानायनि जाहोनाव AS25B7413 नम्बरनि स्कुटि सालायगिरिया सौग्रावनानै जायगायावनो जिउ गोमादों। थैनाय सुबुंखौ गुवाहाटी सोहोरनि बाहेरायाव थानाय पलासबारि ओनसोलनि उमेश दास होननानै सिनायथिनो हादों। गुबुन फारसेथिं बे जाथायनि उनावनो ड्राइभारा जाथायसालिनिफ्राय खारखोमादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।